A to Z नों बै समाव नोंसिनि आइनिफ्राय उन्दै गथ' लांनाया बोरो आंखौ हगारब्लासो खिथागोन आङो हगारगोन नों थाबैनो खिन्थादोल' बै रोदोमजों बुलायबाय थानाय जांगिलायानो जांगिला जांगिला नोंसोर सानैया असे बिदा फंबायसो नोंगौ रोदोम बियो जोंनि असे फंबायसो नाथाय नों जेबो मिथिनाय नङा बे समाव नों उन्दै गथ'सोमोन नाथाय बियो सैथो जों बिमा बिफा बुथारजानानै आलाय सिलाय जानांनाय आरो नों नंखाय नंदोंब्ला आबैनाव सोंनो हागोन आबै नंगौ फिसौ नों उन्दैयावनो आं गुरलाबनिफ्राय बायनानै लाबोदोंमोन नोंखौ नाथाय आंनि फिसालाया नोंखौ आंनि आखाइनिफ्राय सिख'नानै लांदों बे खोथाया सैथो फिसौ No, Sabia, salide,เอาsalide. Okay. आफा आयै मोगथाङालाय बोरो पुलिस लेंहैनो थांदों नों नंखाय सानदोंना नंखाय सानदोंबा फै आंजों जांगिला सों बेनाव आफा मा बुंदों बिसोर बुंनाया सैथोमारना आं नोंनि फिसाला नंमारगोना नंमारा बुं आफा नंगौ जांगिला बाथ्राया सैथो नों आंनि असे फिसा